हिनजावफोरनि दख'ना सिङाव थाग्रा लिडारफोर होननानै जों बुंनो नांगोन। आयु आयु आसानसो गानो नामा इथाय जोंनिया लिडारफ्रा? दिनै बेबायदि समायना रमायना न'खरखौहाय दिनै थेर बेथेर खालामनो थाखाय सोर मोनथाय होखो बे फरेस्टारफोरनो? हब्रा हब्रा बाथ्रा बुङो। हो बोरै जाखो? बहा खारजोबखो? दिनैनि दिनाव बहा खारजोबखो? हा जेब्ला इलेक्सन फैयो अब्ला बे समावहाय जों आमुक मावगोन, जों थुमुक मावगोन, जों रायजो राजाखौ गोजोन होगोन होननानै बुंग्रा मानसिफ्रा दिनै बबाव खारजोबखो? बहा खारखो? दाखालिनो जादों घटनाया, मैयासो लायबावदों गोथै देहाखौहाय। नागिर नागिरसो बेबो, नागिर नागिरसो। बा दाउखौ गावख्लायबाय, हायाव गोग्लैना थाबाय, हाग्रायाव गोलैनायखाय लायासै दाउखौ नांला होननानै। मानसिया दाउ जायो नामा? हा मानसिया सैमा अमा जायो नामा? हा बाब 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 माबायदि गोसोजों माबोरैहाय गावथारनानै बेयावनो गारबोनो हाखो? गोथै देहाखौबो लायबावासै। दिनै जोंनि लिडारफ्रा अबाव? लिडारफ्रा अबाव? देरहानाय पार्टिनियानो जा जेननाय पार्टिनियानो जा दिनै खुगा सिनो नांगौ, खुगा सिनो नांगौ। दाथ' बे मानसि थैबावदोंसो, गावथार जालायबावदोंसो। गावथार जायालासिनो सोरबा पार्टिनि मानसिनि न'खराव सिखाव दाखायत जायोब्ला एक सेकेन्डबो नांनाय नङा। बैबो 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 लोगो लोगो ससियेल मिडियायाव फैनानै बायदिसिना खोथा बुंगोन। जों दिनै दावराव खालामनांगोन। जों दिनै हब्रा हब्रा बुंनांगोन, दाबि खालामनांगोन, न्याय मोननांगोन। दिनै सैथो बिजिरनायखौ मोननांगोन। दिनै फुंखा बसुमतारिनि न'खरा एथबां समायना रमायना न'खर, दिनै बेबायदि समायना रमायना न'खरखौहाय दिनै थेर बेथेर खालामनो थाखाय सोर मोनथाय होखो बे फरेस्टारफोरनो? सोर मोनथाय होखो? सोर बेबायदि पावारखौ होखो? मा आसरित! बा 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 आसरित, खिन्थु आसरित। आरो बैसोर बेक्तिया दा बहा जायफोरा इलेक्सन फैब्ला हब्रा हब्रा बाथ्रा बुङो? हो हब्रा हब्रा हारिनि थाखाय बुङो। बोरो बोरो हब्रा हब्रा हारिनि थाखाय बाथ्रा बुंग्राफ्रा सोर निन्दा खालामदों दिनै? रावबो गैया, रावबो गैया। बुंनाय माने जामब्रावनाय होनना सानगोन नालाय, नङा होमबा? मा खालामो खालाम, जों जेबो बुङा, बिदि आरोना खोथाया। एक्सुवेलि जुदि जोंनि इएमआ चिफआ जुदि पावारखौ होआब्ला बिसोरबो मावनो हाया। आरो जुदि बिसोर पावार होआलासेनो जुदि मावदोंब्ला जोंनि बिटिसि सरकारहा पावार गैया, नङा होमबा? जुदि जोंनि सरकारा पावार होआखैब्ला बिसोर गावनो हाया। आरो जुदि जोंनि सरकारा पावार होआलासिनो जुदि गावदोंब्ला जोंनि हारिया बा जोंनि हारिनि दैदेनगिरिफ्रा गोहो गोलोमदां हिनजावफोरनि दख'ना सिङाव थाग्रा लिडारफोर होननानै जों बुंनो नांगोन। जों बुंनांगोन मालायनि आथिं सिङाव थाग्रा लिडारफोर होननानै जों बुंनो नांगोन। जुदि हारिखौ अनथारोब्ला, हारिनि थाखायनो मावनो होननानै दिनै दैदेनगिरि जादोंब्ला, थोखाबाय नालाय नोंसोरहा थाखा फैसायाथ'। मासिया गोमादा गोमा, नोंनि मासिया गोमादा गोमा। नोङो बाथ्रा बुंनांगोन। जुदि हारिखौ जुदि मोजां मोनमारोब्ला, हारिनि थाखायनो जुदि हसायनो दैदेनगिरि जाफैदोंब्ला। जों पाब्लिकआ मा होननानै भट होयो सासे दैदेनगिरिनो? दे हारिनि थाखाय मावनो ओंखारदों, मोजांखौनो मावथों,
मोजांखौ मावथों बेनिखाय बेखौ जों देरहाहोनोसै बांसिन भट मोननानैनो देरहायोना खमसिन भट मोननायाथ' देरहाया बांसिन मोननायासो देरहायो नोंखौ मोजां मोनग्राया बांसिन बेनिखायनो नोंखौ देरहाहोहरदों दा जोंनि रावबो MLA आ रावबो MCLA आ जुदि खुगा सियाब्ला बेसेबां लाजिथावथाव जागोन बेसेबां गोथौ बिजिरनायखौ दिनै बे न'खरनो होगोन जोंबोथ' खालामहैनो हायो माथो दाख्लै बिसोर सावथालफोरा गावथारि समावनो बुदों मादों होननानै हमना लांनानै टर्चार खालामदों होननानै सावहैनो हाबाय जोंनियालाय गावथार जाबावनायसो जोंनिया बिराद लासिं सिं मोनोलां जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौहाय गावनि दैदेनगिरि थासेयावबो जोंनि मानसिया जाबायदि अयथासार खालामजायोना ओरैबायदि लाजिथावथाव आयु आसानसो गान ना मायोथाय जोंनिया लिडारफ्रा ना आसान गानग्रा गोनजा आसान गानग्राखौसो गियाना खोथायाथ' बेबायदिसो दा जालायगोन ना दानो UPPL BPF सो जालायगोन दायो बाथ्राया दिनैनि दिनाव UPPL BPF नि बाथ्रायानो फैया सासे सुबुंनि जिउ खहा आरो मूर्ख मानसिफोरासो दिनै नों UPPL नि नों BPF नि होननानै कमेन्ट लिरगोन लिरग्राफोराबो खलथायाव जेबो गैयि मानसिफोरासो सासे मानसिनि जिउ खहा जानाया गावथार जानाया दिनै पार्टीनि खोथा फैया दिनै बेयाव मात्र फैयो न्यायनि खोथा मोनथायनि खोथा खारन जों गासिबो बर' UPPL आबो बर' BPF आबो बर' नाथाय जोंनि खामानिया बे जों रायजो राजानि खामानिया बे जे जोङो सरकारखौ जों नारसिननांगोन जाहाथे दायनिगिरिखौ जोङो साजा होनो हायो आरो जुदि सरकारा साजा होनो हायाब्ला जों पाब्लिकनो हगार सरकारा जुदि साजा होनो हायाब्ला पाब्लिका मा खालामो खालामदो होननानै हेगारना हो जों दंसै बेयावहाय जुदि नोंसोर हायाब्ला नोंस्रा बोलो गैयाब्ला पाब्लिकनो हगारना हो मा खालामो खालाम होननानै अब्लाना जों पाब्लिका डिसाइड खालामसिगोन आरो मा खालामनांगौ मा खालामनाङा आं दा कुनु पार्टीनि खोथा लाबोनो साना आङो बेवहाय कुनु पार्टीनि खोथा आं लाबोनो साना बेयाव एकमात्र आं बेखौल' बुंगोन जोंनि सरकारा जेसेबां हायो एक्सन लानांगौ आरो रायजो राजाफ्रा गासिबो बे न'खरखौ सापर्ट होनांगौ रायजो राजाया सरकारनि एगेन्स्टआव खोथा बुंनांगौ नोंथाङा BPF नियानो जा नोंथाङा UPPL नियानो जा आरो बुंनांगौ आरो लोगोसे जायफोरा इलेक्सन समाव हब्रा जाथिनि खोथा बुङो माबा मोनसे जाथाय जायोब्ला हब्रा खोथा बुङो दिनैनि दिनावबो बुंनांगौ बे समावबो बुंनांगौ नारसिननांगौ सरकारखौहाय हामबायसै जै बर' हारिनि